Finally, naring जुमब्रा जिरनाया success जाबाय. थाइगिरजों ना गोरान ओमफ्राय नैबे रेन्थि संनाय सबाइ खारै. How I look like Dikko in mirror. Gudung oंखाम. Yaw आलासि सासे दङ. I took your video. Just say namaste. Namaste ji. Say khulumbai also like this. Khulumbai. Namaste. Mizoram Queen. जों ओंखाम जाना लागोनसै दै. You didn't try, right? This one never. Elephant apple. Taigir. Elephant apple. Elephant apple. Yeah. Never try. Taigir elephant apple. Dal curry. This is actually not dal. It's black dal. Mati khalai. Kham जागोननि र. नुदों गोथावल' नुखादों नै. ओरैबायदि स्टाइलनि नारें जुमब्राया नै. नुदों? मिठामुरि बायदि नुदों. Same to same मिठामुरि. Yummy coloring. Sorry रायजोफोर नोंथांमोनाथ' गैला जानांगौ इन्डियायावथ' दायो. ओमफ्राय नै आंखौ नायदो. आं दाबो नारें जुमब्रा मोनजादों. Sorry दै लुबैनाङा. 1 2 3 go. आइसे गोदैयो. बेयाव बिराद बुरजा फानलु आरो दुन्दिया सामब्राम गुफुरजों देनानै लाबाय. ओमफ्राय आं दिनै संगोन सासे आलासि फैगासिनो. आं दिनै संगोन थाइगिर आरो ना गोरान. बर'नि ओंख्रि जाहोनि बिसोरखौ आङो. ओमफ्राय आंनाव दङ ओरैबायदि आनकमन बुस्थु. नोंथांमोनाथ' दायो मोनजाबावलानो खोमा गैबावलानो खोमा दायो ना बर'लेण्डआव. थाइगिरजों ना गोरानजों ना फिसा गोथां ओरैबायदि गोथाव जायो ना. थाइगिराबो नाथुराबो मोनखाबाय. दसे रुनानै मस्ला होनानै खांनोसै. नोंथांमोना थाइगिरखौ ओंख्रि संनानै जायोना जाया मिथिया. ओमफ्राय आङो नैबे फिसाखौ ना गोरानजों एसे बिदै रोसि बायदि संनानै जानो नागिरबाय. ओमफ्राय नैबे सायावनि जेनिखि गोरा बिखं बेखौहाय दालिजों संनांगौ. ओमफ्राय बिदि सिङावनि गोरलैखौ नाफोरजों बिराद गोथाव आरो अमा बेदर नाफोरजों. नोंथांमोना मिथिगौ आं दायो मा खालामनो नागिरदों. आसलथे दायो होजोंहाय गैला जानांगौ बे बुस्थुआ. स' आंनाव दासिमबो दङ. Oh my god. आंनि फेभरेट बुस्थु. आंनि फेभरेट. मोजां मोनो बे बुस्थुखौ आङो. स' आंनाव सासे लोगोबो फैगासिनो. सासे लोगो गुबुन जायगानि. बिखौ आङो जाहोगोन दिनै बर'नि ओंख्रि थाइगिरजों ना गोरान. ओमफ्राय बेजों लोगोसे आंनाव दङ नै गुबुन हादरनिफ्राय लाबोनाय नारें जुमब्रा. थ' बियो नोंथांमोनावथ' दायो गैबावलानो जानांगौ. थ' ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन. खुदै गखासिगोन सोरबा दाथ' दायो माने सिजन नंला नालाय. बिनि सिजनाथ' गैला नालाय जों दायो. थ' नोंथांमोनाथ' खुदै गखासिगोन. I'm lucky person. Only one Rosita Sompramari. Lucky person. दासिमबो आङो बेखौ मोनजायो. थ' होमब्ला नारें जुमब्राखौ लेबनोसै. Oh my god. मिथिगौ बबे हादरनि बियो? लास्ट टाइम आङो लेबानन हादरनि नारें जुमब्राखौ जादोंमोन पारुजोंजों. ओमफ्राय दिनै आङो बेलेग हादरनि नारें जुमब्रा. बेनो जाबाय सिरिया हादरनि. थ' सिरिया हादरनि नारें जुमब्रा, इन्डियानि नारें जुमब्रा, लेबानननि नारें जुमब्रा माबायदि जानानै आं कम्पेयार खालामनानै नायनि सोर सासेनिया गोथावसिन बबे हादरनिया. थ' आसलथे दाथ' नोंथांमोना नारें जुमब्रा मोनखाला. नोंथांमोनाव गैखाला आंनि मथेबा. नै एथ' फिसा जाबाय लेबना. नै मिठामुरिजों समानल'सो जाबाय. बेनो बेसेबांमोन मिथिगौ? 150 थाखानि नारें जुमब्राया नायदो बिदि जाबाय सेस. सेरसेयावनो 9 थाखामोन. 9 थाखामोन सेरसेयावनो. 9 थाखाबा 200 थाखानि एसे बारा जायो दै. 200 थाखानि एसे बारा जायो 9 थाखाबा. ओमफ्राय आङो बियो सेरसे नङामोन नालाय 6 थाखानि मोनबोदों. होमबा आङो 150 थाखानि थाइसे नारें जुमब्रा. एसे फिसाल' जाबाय 150 थाखानि नारें जुमब्राया. हे भगवान.
थाइबानि हरबाबो लाङा जोंनि न'निखौ एथ' गोदै एथ' गोदै नारें जुमब्रा एथ' हाइब्रिद बेखौनो थाइबानि हरबाबो लाङा आरो बेखौ नायदो आङो 150 थाखानि बायनानै जानांदों मा जागोन रसिता समफ्रामारि सुजाखौ लिंदोंमोन सुजाया जाया इदिखौ बिराद गोदैसो बिसिनि नारें जुमब्राफोरा आं जिरग्रोना लाग्रोनोसै नारें जुमब्रा जिरनायनि तारिखा नै बिदि लिरग्रोना लानांगौ उनथिंजाय ओमफ्राय आं जिरग्रोना लाजोबनोसै दा बोखादोल' ओरै लाइन टाक जिरग्रोना लाग्रोनोसै जिरजोबनाङामोन आङो बेखौ एथ' बुरजाखौ जाजोबगोन दायो आं एथ' गोदै नारें जुमब्रा सुजाया जाखुमादोंसो होनगोन ना मागोन नाथाय दाख्लैनि भिडिअ'आव बियो खोनाखादोंना बयबो भिडिअ'आवनो इयो क्लियारलि होनदों आं जाया होननानै यार इतना टेस्टी पोमेलो दाख्लैबो आङो जाबा जोंनि आब'आ खोन्थाहरदों खुदै गजोबदों नोंसोरो आंनि भिडिअ'खौ नायनानै इन्डियायावल' मोनजायो नामा आंबो मोनजायो नै काटारावबो आं फार्स्ट फैबा मारै थांनानै थागोन बेफोरबायदि हादराव ना अमा बेदर मोनजागोन ना नारें जुमब्रा ना गोखै गोला फिथाइ मोनजागोन बेसेबां दुखु जादोंमोन फैनायनि आगोल आं थ' बेयाव फैनानै नुबाय गासिबो पसिबल जोब नागिरबा भगबानखौबो मोनोनो बेलाय नारें जुमब्रासो ना जाजोबग्रोना लानोसै ओमफ्राय थाइगिरजों ना गोरान ओंख्रि संदों ओंखाम जानोसै लोगोआ लाजियोनो नुजादेरा ओंखाम जानायाव एसे देखायनोसै फानलुआ आलौनाया बारा जाबाय रायलायनो हाला भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थेंक इउ सो माच एभरिवान एन्ड लाभ इउ एभरिवान जय बर' हारिनि